खुलुमबाय गासिबो नायगिरि नोंथांमोन आरो खौरांगिरि सारमोन। दिनै जोंनि बड'फा इउ.एन. ब्रह्म कलेज दतमायाव 2025 नि गोदान स्टुडेन्ट इउनियन दानाय जाबाय, डिक्लेयार जाबाय। इलेक्सन जानो नागिरदोंमोन, नाथाय जोंनि टीम चेम्पियननि अनगा गुबुन टीम ओंखारैनि थाखाय इलेक्सन जायासै। बेनिखायनो जोंनि टीम चेम्पियननि गासै 11 केन्डिडेटफोरानो देरहासार जाबाय। दा बेनिनो आङो जेनेरेल सेक्रेटारि पस्टआव ओंखारदोंमोन। बेबायदियैनो दिनै जोंनि कलेजाव गोदान इउनियन बडियाव जेनेरेल सेक्रेटारिनि पस्टआव आंखौ देरहासार डिक्लेयार खालामबाय। आदसा, गोदानै बिबान मोननानै नोंथाङा बे फरायसालिनि जौगानायनि थाखाय मा हाबा मावलांनो सानदों? आंनि इलेक्सन ओंखारनो नागिरनायनि थांखियानो जोंनि फरायसालिमाखौ जौगाखांहोनायनि थांखिखामोन। बेबादिनो आङो जोंनि कलेजखौ मोनसे मोजां जौगाखांनाय लाबोगोन। जोंनि गासिबो फरायसाफोरखौबो मोनसे सोलोंथाइनि सायाव मोजां सुबिदा खालामनो नाजागोन। सोलोंथाइजों लोगोसे गुबुन गुबुन आयदाफोरनिबो सोलोंनाय सारमोनजों रायलायनानै आङो लाबोनो नाजागोन। नोंथांनि मुङा? आंनि मुङा सानसोरां बसुमतारी। आङो दा BA 4th सेमिस्टाराव फरायो। आंनि डिपार्टमेन्टआ हिस्ट्रि। जोंहा दिनै स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सननि रिजाल्ट दिनै 20 फेब्रुवारि। बे 20 फेब्रुवारियाव जोंहा स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सन। बियो टीम जे जोंनि टीम चेम्पियनशिप बियो देरहासार जानो हाबाय। अपोजिसन टीम दंमोन, नाथाय अपोजिसन टीमा गासै 2 केन्डिडेटफोर ओंखारनो नागिरदोंमोन, प्रेसिडेन्ट आरो कालचारेल सेक्रेटारि। नाथाय बिथांमोना जे सारिथा, बे सारिथायाव मैया 19 फेब्रुवारिमोन। बे 19 फेब्रुवारियाव टाइमा बिथांमोननिया लेट जानायनि थाखाय बिथांमोननिखौ एक्सेप्ट खालामनाय जायासै। दा जोंनि जे टीम चेम्पियनशिप, बे टीम चेम्पियनशिपआ दिनै उइनार जानो हाबाय गासिबो पर्टफलियावनो। उइनार जानो हानाय जायनाखि इउनियन बडिनि सोद्रोमाफोर, बैसोरखौ नोंथाङा मा खावलायहरो? आं बिथांमोनखौ गासिबो कंग्रेसुलेसन जासियो, जाहाथे बिथांमोना बे कलेजनि मोजाङै मोजां खामानिखौ मावनो हायो, मोजां डेभेलपमेन्ट लाबोनो हायो आरो गासिबो खामानिखौनो बिथांमोना मावनो हागोन होननानै आं आसा खालामबाय।